फिन उदालगुरियाव हाग्रानि मासे मैदेरनि गोथै सह बोखांनो हादों। थैनाय मैदेरखौ बिस मोनजानायनि सन्देह खालामदों रायजो राजाफ्रा। नाथाय दुखुनांथाव मा जाहोनाव बेबायदि थैबाय थानो मोनखो हाग्रानि मैदेरफोरा? उदालगुरि जिल्ला ननाय रेन्जनि आवथायाव थानाय भारत भुटान सीमा जिं नांजाबनाय 2 नं आमजोलि हाथिखुलि गामिनि बाय फोथाराव थांनाय मोनायाव हाग्रानि मैदेरा माइ जानो फैनाय समाव दुब्लि फोथाराव दिनै फुंबिलि समाव थैनाय थासारियाव बोखांनो हायो गामिनि रायजो राजाफ्रा। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि दान मोनसेयावनो उदालगुरि जिल्लायाव माब्रै हाग्रानि मैदेरा थैनो गोनां जानाय जाथाया थारैनो साननो गोनां जानानै फैदों बे समाव। बेराफारसे बिटिसि आरो रायजो सरकारनि हाग्रा बिफाना बेफोरबायदि जावले जावले मैदेरनि थैनाय जाथायखौ मोजां नोजोरै नायबिजिरैखौ नुनो मोननाय जादों। दानिया फै बे समाव उदालगुरिनिफ्राय जोंनि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे जर'खा आबुं रादाबनि गेजेरजों मोनफ्रोमबो जाथायनि बागै मिन्थिना लानि। नंगौ थारैनो दिनैनि सानाव जों बुंनांगोन जोबोरैनो दुखु गोनां बाथ्रा। दान मोनसेयानो जायाखै आरो दिनै फिन हाग्रानि जि मैदेर दिनै बेयाव थैनो गोनां जालायबाय। थारैनो बे समाव दंफैयो आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे भारत भुटान सीमाजों नांजाबनाय 2 नं आमजुलि नैबे माइ फोथाराव। आरो बे माइ फोथारावनो जिहेतु थांनाय मोनायाव जि आदार जानो फैनाय नैबे आं नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों। नैबे साहा फारसे थानाय जि भुटान हाजो, बे भुटान हाजोनिफ्रायनो ओंखारबोनानै माखासे जि हाग्रानि मैदेर, बे मैदेरा नैबे गामि फारसे ओंखारबोनानै माइ फोथार जा आरो गुबुन गुबुन थिनानै दोननाय माखासे गय बारि बागान बायदि रोखोमफोराव हाबफैनानै दिनै आदारनि आंखालाव बिथांमोना आदार जानो फैनाय जि थासारि बियो गोलाव समनिफ्रायनो सोमजिबाय थानायखौ जोङो बे समाव जों नुनो मोननाय जादों। बा नैबे ओनसोलनि माखासे जिथु थासारिफोरनि सायाव जोङो नायबिजिरोब्ला बेफोरबायदि जाथायफोरखौ जोङो बेयाव नुनो मोननाय जायो। थारैनो दुखु गोनां बाथ्रा जिहेतु बेबायदि आदार जानो फैनाय मैदेरा दान मोनसेयावनो जुदि माफा माफा जुदि थैबाय थायोब्ला, थैनो गोनां जायोब्ला इयुनाव मैदेरनि जोलैया थांनानै थाहैगोन ना थाहैया बे दिनैनि सानाव जोबोरैनो दुखु गोनां बाथ्रा आरो साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। नाथाय मोनसे बाथ्राया बिसोरनि दिनैनि सानाव जि हाग्रा बिफान, बे हाग्रा बिफाना दान मोनसेयावनो बेबायदि जाथाया जावले जावले जाबाय थादोंब्लाबो नाथाय दिनैनिसिमहालागै बिनि सायाव जेबो राहा लायैखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों। मा जाहोनाव हाग्रानि मैदेरा बेबायदि सानफा एफा थैदों बेखौ नायबिजिराखै। दिनैनि समाव हाग्रा बिफाननि माखासे गोजौ थाखोआव गोजौ मासियाव जिरायनाय जि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना दिनैसिमहालागै मैदेरनि जि थैनाय जाहोन, बे जाहोनखौ नायबिजिरनानै दिनैसिमाव जागै जि बिनि रोखा फिथाइ बा रोखा फिननाय बेखौ होनायखौ जोङो नुनो मोननाय जायाखै। बे समाव आं मिथिनो नाजागोन जिथु नैबे ननाय रेन्जनि आवथायाव थानाय जि नैबे सान्तिपुर बिट अफिसनि जि हाग्रा बिफाननि मावसुमा बिथांमोना आंजों लोगोसे दङ आरो बिथांमोनाबो जि नैबे जाथाय जानायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो बे समाव बिथांमोना बेयाव नायबिजिरफैदों। जिथु जोङो मिथिनाय बायदिब्ला नैबे गोलैनानै थानाय जि मैदेरनि देहा, जि मैदेरनि बैसो, बे बैसोआ दिनैसिमहालागै जे जोनोमनिफ्राय लानानै 7 बोसोरफ्राम होननानै जों बेयाव मिथिनो मोननाय जादों। आरो बेयाव जों मोनसे जि नुनो मोनदों जि नैबे गोलैनानै थानाय जि मैदेर फिसा, बे मैदेरनि जिथु खुगानिफ्राय माखासे गोजा गाबनि जि फेम्फोना जि ओंखारदों बेखौ नायोब्ला दिनैनि सानाव नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरो नैबे जि हाग्रा बिफाननि मावसुमाफ्रा बिथांमोना सावरायनाय बायदिब्ला जि हाग्रानि मैदेर, बे मैदेरा थांनाय मोनायाव माबाफोर बिषाक्त मुवा बा बेसादखौ जाफ्लांदों जानो हागौ, जायनि जाहोनाव बेबादि जाथाया बेयाव गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादों। बे बाथ्राखौबो जों बे समाव रोखा मिथिनो मोननाय जादों। आरो आं मिथिनो नाजाबावगोन जितु बेयाव आंजों लोगोसे दङ बिथां जि नैबे बिट अफिसनि मावखुमा। আচ্ছা মা বুঙ্গন নথা কি ক'ব আপুনি যেহেতু এক মাহে হোৱা নাই আৰু আজি মৃত্যু কৰিব লগা হৈছে? চাওক, এতিয়া খোৱা দোৱাৰ কাৰণে অলপ অসুবিধা হৈ আছে। এতিয়া আমি যিমান পৰাপক্ষে আমিও মানে হাতীৰ কাৰণে প্ৰটেকশ্যন কৰি আছোঁ। কিন্তু এতিয়া যিহেতু মৃত্যু হ'ল আমাৰো বহুত দুখ লগা। এই মাহতে ইমান ঢুকাইছে, কিন্তু আমিও আহিছোঁ পেট্ৰলিঙত, চাইছোঁ কিমান খেদি বাৰু। আৰু ইয়াতে মাত্ৰ নহয়, গোটেই এৰিয়া আমি চাব লগা হ'ল। আৰু কি হ'লে এতিয়া আমাৰ জানামতে অনুমতে এতিয়া মুখৰ পৰা ফেন ওলাইছে। এতিয়া ফেন ওলাওঁতে অনুমান ধৰিছোঁ এইটো প্ৰয়োজনীয় হ'ব পাৰে। এতিয়া ডক্টৰ আমি অলৰেডি মাতিছোঁ, ভেটেনেৰি ডক্টৰ। এইটো ইলেক্ট্ৰিক হ'ব পাৰে, কিন্তু অনুমানে মানে আইডিয়া ধৰণৰ আৰু মানে বিষ মানে প্ৰয়োজনীয় নিচিনা হ'ব পাৰে। আৰু ফেনটো ওলাই গৈছে তো
তো এতিয়া আমি ভেটেনাৰী ডক্টৰ আহি আছে ভেটেনাৰী ডক্টৰ অহাৰ পিছতহে এতিয়া ছাৰেও আমি ইনকুৱাৰী কৰিম এইটো পিছত চাই পিনে মই ৰাতিপুৱা মেক্সিমালি 5:30 খবৰ পাইছোঁ আমি তৎকালীন মানে ইমিডিয়েটলি আমি আহি পাইছোঁ আৰু খবৰ দি এইটো এৰিয়াটো হাতীগুলি বুলি কয় হাতীগুলি আমজুলি আৰু শান্তিপুৰ বিটৰ আণ্ডাৰত পৰে সেইবিলাক যোৱাবাৰ যি 3টা হাতী মৃত্যু কৰিলে ইলেক্ট্ৰিক শ্বকৰ কাৰণে মৰা হৈছে কিন্তু আজি যিটো দেখা পাইছে এইটো চেম এইটো চাওক মই এইটো ইলেক্ট্ৰিক হ'ব পাৰে নহ'ব কিন্তু এতিয়া ফেনটো ওলাইছে এইটো হয়তো পয়জনিং হ'ব মানে এইটো চব এই পিছফালে লেট্ৰিনো আছে এই বস্তু পয়জনিং হ'ব পাৰে দেই মই অলপ ধাৰণা ধৰিছোঁ আৰু আইডিয়া এতিয়া ছাৰক আমি জনাইছোঁ ইনফৰ্ম DFO ছাৰকো ইনফৰ্ম কৰিছোঁ আমি জাষ্ট আমি ইনভেষ্টিগেশ্যন কৰিম ইনভেষ্টিগেশ্যন পৰা ডক্টৰ আহিব ডক্টৰ অহাৰ পিছত আমি কৰি ল'ম এই বস্তুবিলাক কিন্তু ব্যৱস্থাটো আজিলৈকে চৰকাৰে লোৱা নাই ইয়াৰ কাৰণে হাতীয়ে বাৰম্বাৰ এনেকুৱা মৃত্যু হ'ব লগা হৈছে কিন্তু এতিয়া চৰকাৰে একো গুৰুত্বই লোৱা নাই এতিয়া চাওক আমি চৰকাৰকো দোষ দিব নোৱাৰিম এতিয়া চৰকাৰৰ পৰাই আমি কাম কৰি আছোঁ আৰু চৰকাৰেও এতিয়া DFO ছাৰো বহুত মানে প্ৰেছাৰ পাইছে আৰু ছাৰেও মানে হাতীৰ কাৰণে আমাক মানে ছাৰেও কেতিয়াবা খবৰ লৈ থাকে হাতী ক'ত আছে ক'ত নাই ৰেঞ্জাৰ ছাৰো খবৰ লৈ থাকে DFO ছাৰো ৰেঞ্জাৰ ছাৰ ইহঁতেও মানে প্ৰেছাৰ পাই আছে আৰু কোনফালে চাব আৰু আমি অকলে মানে গোটেইখিনি আজি ক'বলৈ গ'লে ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টত মোটামুটি মানে 90% হাতীৰ এৰিয়াতে আৰু বৰ্তমান ক'লে আৰু মানুহতকৈ হাতীৰ সংঘাতটো বেছি হ'ল আৰু हाय नंगौ थारैनो जिथु बिथांमोना नायबिजिरनाय जादों जे फुंबिलि 6:30 रिंगायावसो बिथांमोना नैबे जाथायनि बागै खबर मोननाय जादों होननानै बुंदों आरो दासिमाव बिथांमोना नुनाय बायदिब्ला आरो बिथांमोना मिथिनाय बायदिब्ला थारैनो जिथु नैबे मैदेरनि जिथु खुगानिफ्राय ओंखारनाय जिथु फेम्फोनाखौ नायोब्ला बिथांमोना हयथ' थांनाय मोनाफ्राव माबाफोर पयजनिं बेबायदि मुवा बा बेसादखौ मोनजादोंबो जानो हागौ होननानै बिथांमोना मोनसे सन्देह खालामदों आरो बेखौ नायबिजिरनो थाखाय जि जुनार बिफाननि जि फाहामगिरि बिथां डाक्टरा दान्दिसे उनावनो बेयाव फैनानै बिनि मा जानानै थैनाय बेखौ नायबिजिरगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो नायबिजिरखांनायनि उनावसो मोनफ्रोमबो जाथायनि बागै बेयाव रोखा जागोन होननानैबो बेयाव समाव बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो आं मिथिनो नाजाबावनो जिथु नैबे ओनसोलनि गोबाव समनिफ्राय बेयाव रायजो जाबोनाय बिनि बागै आं मिथिनो नाजानाय जिथु थासारिया माबायदि जिथु नोंथांमोननि ओनसोलाव दिनै खोब दुखु गोनां बाथ्रा हाग्रानि मासे मैदेरा बेयाव थैफैनो गोनां जादों माबायदि नोंथांमोना माबायदि जिउ खुंगासिनो दङ बे समाव आं सेथियावनो बड'सा खौरांगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावदों जोङो मिथियो जोङो दासिम बेयाव जों भुटान खाथियाव जों रायजो जानाया नायबोला 35 बोसोर जों आगान सुरलांबाय नाथाय बेवहाय जोङो फायजेननाय बोसोरनिफ्रायनो जोंनि बे जिथु जुनारनि गेजेरजों जोङो जिउ खुंनो गोनां जादों बेयाव गोबां बेबायदिनो सिगांनिफ्रायनो बिदि जाथायफोरा जाबोदों जोङो खौरांगिरिफोरनिफ्राय जों मिथिनो मोनो जेन दानसेयावनो माहाबा माथाम माब्रै बेबायदि जोंहा मैदेर जोङो बेबायदि थैनायखौ जों मिथिनो मोनो बेनिखायनो आं खावलायदों जोंनि गामिनि जानानै जोंबो दुखु मोनदों जेन मासे मैदेर फिसाया बेबायदि माइ हानाय फोथाराव बिदि थैना थाफैबाय जोंबो ओनसोल जानानै जोंबो दुखु मोनदों माबायदि जाथाया जानो मोनदों जों मिथिया दा बेखाय आं खावलायनो सानदों जोंनि जिथु हाग्रा बिफाननि जिथु मावथिफोर बिथांमोनखौ जेन मोजाङै प्रटेकसन होयोब्ला बा मोजाङै रैखाथि होयोब्ला बेफोरबायदि जाथाया जायादां होननानै आं सानना लादों मानो होनब्ला सरकारनि फारसेबो जों खावलायदों जों गामिनि जानानै बा रायजोनि जानानै जोंबो दुखु मोनो जों गिसु समायाव जोङो हरसे गाहामफ्राव जों उन्दुनो मोना मैदेरनि डिउटि खालामनायजों आरो बेयाव गोबां बेबायदिनो नारा नाथा नाजानानै गोबां मानसिफ्रा माइ आबादफोरखौ बोखांना लानो गोनां जायो बेयाव गोबां मैदेरजों आरो मानसिजोंबो मोगा मोगि जानो गोनां जायो नाथाय थेवबो जेन आं खावलायदों हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ जेन जुनाराबो खहा दाजाथों मानसियाबो खहा दाजाथों बेनिखायनो मोजाङै जेन बे मैदेरनि डिउटिखौ मोजाङै डिउटि खालामबा आं गोजोननाय मोनगोन आरो लोगोसे आं खावलायनो सानदों जेन जोंनि बे जिथुनि 2 नम्बर आमजुलि 3 नम्बर आमजुलि गेजेराव गोबां मैदेरनि उत्पात जायो बेहाय हायोबा गभर्नमेन्टआ जेन जोंनि बे उत्तर साइडआव फरेस्ट ब्रान्च अफिस जोंनो होयोबा जों साबसिन जागोन जाहाथे होमबाना बांसिन जोङो बिथांमोननि हाग्रा बिफाननि मानसिफोरखौ जोङो अरायबो जों साख्रियाव जों मोनगोन मदद होनो थाखाय आं बेखौनो खावलायनाय थाबाय आरो हाय नंगौ बिथाङा नैबे ओनसोलनि सासे थागिबि सुबुं आरो बिथाङा गोलाव समनिफ्रायनो बेयाव रायजो जाबोबाय थादों नंगौ थारैनो थांनाय गोलाव समनिफ्रायनो जिथु नैबे ओनसोलाव बे हाग्रानि जिथु मैदेर आरो मानसिनि गेजेराव जि दाङाबाजि जानाय बेयो दिनैनि सानाव गोदान बाथ्रा नङा होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो बिथाङा लोगोसे मोनसे बाथ्राखौ नै जि खुंथाय सरकारनिसिम खावलायनायखौ जोङो बे समाव जों मिथिनो मोननाय जादों जिथु बेयाव जि
फरेस्ट बिफाननि जिथु मावसुमाफोर दङ बिथांमोनखौ मदद होनो हानाय बायदि मोनसे राहा नैबे ओनसोलाव खालामना होयोब्ला दिनैनि सानाव मोजां जागोन होननानै बिथाङा जोंनि नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरनायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो थारैनो नैबे समाव आंबो खावलायदों जिथु हाग्रा बिफानखौ बे समाव जिथु बिटिसिनि जि हाग्रा बिफान बे हाग्रा बिफाना थाबैनो बिनि सायाव जि मैदेरा बेबायदि दानफा माफा बेबायदि थैबाय थानाय जिथु जाहोन बिनि सायाव गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों बिनि सायाव थाबैनो राहा लानो नांगौ मानोना बेबादि जाथाया जोंनि नैबे बड'लेण्ड बा नैबे बिटिसियावल' बारंबार जाबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों थारैनो बिनि सायाव सरकारा थाबैनो नोजोर होनानै मा जाहोनाव बेबायदि थैबाय थानो मोन्दों बेखौ नायबिजिरगोन होननानै नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै भिडिअ जार्नालिस्टजों लोगोसे सोरांसार बाग्लारि नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो